सासे निग्र हौवाजों जे मोनसे भिडिअ लाबाय थायोमोन मा नाम मोनथाय बेखौ मिन्थिया बे मोसौ सारोना बे मोसौ दामब्राया दिनै गुवाहाटीयाव सिखाव खानानै हमजादों। So hello guys, आरो मोनसे गोदान आपडेट नोंथांखौ गासिबो बरायनाय थालायबाय। So नै दाथ' बिराद भाइरेल जागासिनो नङा होमबा निग्र हमनाय सिखाव खावनानै गुवाहाटीयाव निग्रआ सिखाव खावनानै हमजानाय नङा होमबा जोङो सिगां माने गोदो जोङो मोनसे भिडिअ भाइरेल जानाय नुदोंमोन जेराव बर' सिख्ला एबा बर' सिख्लाजों ओमफ्राय निग्रजों माने बिथांमोना सानैबो ज' थालायनानै माने भिडिअ हेगारनाय जों माने भाइरेल जानायखौ जों नुदोंमोन। बेवहायबो जों बर' सेंग्राफोरखौ माने बिराद लाजि फोनांनाय बायदि जादोंमोन आरोना। बर' सेंग्राफोरा मोजां नङा उमुक हामा बर' सेंग्राफोरा मोजां नङा निग्र हौवाफोरासो साबसिन होननानै जों माने जोंनि बर' सेंग्राफोरा बदनाम जानायखौसो जों नुनो मोनदोंमोन। दा नोंथांमोना नाय बिथांमोना गुबुन जातिनिफ्राय फैनानै जोंनि बर'लेण्ड एबा जोंनि आसामाव हाबनानै बिथांमोना सिखाव खावबाय थादों सिखाव खावदों दा गुवाहाटीयाव सिखाव जादों। ओमफ्राय मानसिफोरा बुंनाय मथेबाथ' बेखौनो होनना बुंदों मानसिफोरा नोंथांमोना जन गाज्रि आदाया मा फोरमायगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायदो अब्ला निसय बुजिगोन। स' नोंथांमोना नायना ला देबरानि आरो नोंथांमोना सोरबाबो गोदान फैदोंबा आंनि चेनेल साबसक्राइब खालामना ला देबरानि। खुलुमबाय बयखौबो गुड इभिनिं अल। थारमाने आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनाया बेनो जे जाय मानसिया ससियेल मिडियायाव सासे निग्र हौवाजों जे मोनसे भिडिअ लाबाय थायोमोन मा नाम मोनथाय बेखौ मिन्थिया बे मोसौ सारोना बे मोसौ दामब्राया दिनै गुवाहाटीयाव सिखाव खानानै हमजादों। स' बे बुस्थुखौनो आं बुंनो सानदों जे जोंनि बर' माखासे हिनजावफ्रा फैसाल' नागिरो नामा जे माबा मोनसे सोरखौबा नोङो बेलेग मानसिखौ गोसोनाय बेलेग मानसिखौ गोसोथोआखै बेखौ आं बुंनो साना। सोरबा बाङालिखौबो हाबा लागोन सोरबा राजबंसिखौबो हाबा लागोन सोरबा बेलेग जाथिखौ हाबा लागोन। दिनै जाय हिनजावा बे निग्र हौवाजों भिडिअ खालामबाय थायोमोन दिनै बे हौवाया जे हमजाबाय निग्र हौवाया नोंसोर मा बुंनो सानो? ओंखायनो आं बुंदों इयुन जोलैया मोजां एलार्टआव था मोजाङै था गावनि फिउचारखौ मोजां बानायनानै ला। मेन खोथाया बे दिनै हमजाबाय बुजाबाय दिनै बे निग्र हौवाया होमबा सानदो बे हिनजावा मा साननानै बेखौ गोसोथोदोंमोन। मेन खोथाया बे दिनै सानदो बयबो जे गोसोथो मोजांमोन गाव गावनि गोसो मिलायनाया आलदा बेवहाय नोङो बाङालिखौ हाबा खालाम राजबंसिखौ हाबा खालाम जोंहा खुनु आपत्ति गैया। दिनै सासे आमेरिकान सासे सिटिजेनशिप बे निग्र हौवाखौ गोसोबाय लास्टआव मा ओंखारखो दा सिखाव ओंखारबाय। गुवाहाटीयाव मानो हमजाखो बियो दिनै मानो बुजाखो बियो? ओंखायनो रावबो जानला माला दागोजाव रावबो जानला माला हौवाफोरखौ फैसा गारबाबो जानला माला माबा खालामनो नाङा बिसास खालामनो नाङा। That's it. Thank you so much.